खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आङो राकेश राम सियारिया। भारत हादरनि सा सानजा रायजोआ आबाद गाहाय रायजो, बेनिनो आसामा मोनसे। बिटिआर हालामावबो गुबुन गुबुन जायगाफोराव आबाद मावनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। गिख्रंथाव कोविड-19नि थाखाय सरकारा मोनसे गोदानै एसअपि फोसावदों आरो बे एसअपि बायदियै 2 रिंगानिफ्राय गासिबो दग गला आरो फालांगिफोरा बन्द खालामनांगौ, जायनि थाखायनो आबादारिफोरा गोबां जेंनायाव गोग्लैदों होननानै बिथांमोना फोरमायदों। दिनै उदालगुरिनि जिल्लानि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन जायगायाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गाहाय सामलायगिरि बिथां राजिब बसुमतारिया खौरां लानाय बायदिब्ला बैफोर जायगाफोराव गिदिंनानै आबादारिफोरा फालांगि खालामनायाव जेंना जादों होननानै बिथाङा फोस्रावदों। जोंनिफ्राय गाहाय मासिगिरि बिथां राजिब बसुमतारिया नोंथांमोननो फोरमायगोन। आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि दैफां ओनसोलनि दाब दाब तुरमुस आबाद मावनाय ओनसोलावहा आरो रायजोआव दायो कोविड-19नि गाग्लोबनायावहा लकडाउन सोमजिबाय आरो रायजोआव कर'ना भाइरासनि थाखाय नैथि खेबनि थाखाय एसअपि सोरखारा फोसावबाय आरो बे नैथि खेबनि थाखाय एसअपि फोसावनायावहा रायजोनि गोबां आबादारिफोरा दिनै माखासे प्रडाक्टखौ हाथाइसालियावहा फाननो हायाखै आरो बेबायदिनो थिग आं दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैफां ओनसोलावहा रोजा रोजा तुरमुस आबादारियावहा आं दंफैयो आरो बिथांमोना लकडाउन फोसावनायनि थाखाय एबा गोदान एसअपि फोसावनायनि जाहोनावहा बिथांमोना आबादनि फिथाइखौ फाननो थाखाय हायाखै आरो बे समावहा बिथांमोना दिनै मा फोरमायजों बिथांमोननिसिम सोंथि खालामनो सानदों। आथिखालावहा लकडाउन फोसावबाय, बे लकडाउन फोसावनायाव नोंथांमोना जे आबाद मावदों बे आबादनि नंगौ, जोंहा जा हादोराव जे कोविड-19नि जे साग्लोबसारनाय बेखौ लानानै जोंहा जा दाख्लै थांनाय नैथि एसअपि जे फोसावबाय गभर्नमेन्टआ, बेनिफ्राय बेखौ लानानै जोंहा गोबां आबादारिफोरा गोबां खहा जादों होननानै जों बुंनांगोन। मानोना जोंनि जा नैबे ओनसोलाव गोबां आबादारिफोरा माने गोबां तरमुज आबाद खालामदोंमोन। बेवहा सोरबा सासेयानो 40, 50, 60 बिगाहालागै सासेया खालामदों। सोरबा रां गोनाङा गावनि रांजों खरसा खालामनानै आबाद मावदोंमोन, नाथाय माखासे रां गैजायिफोर जिथु लाइमोन बा आबादारिफोर बिथांमोना गुबुननि रांफोर दाहार लानानैबाबो जि आबादखौ मावदोंमोन। नाथाय दिनै खोब दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन। कोविड-19नि जि नैथि खेबनि थाखाय एसअपि जि फोसावनाय, बेवहा जोंहा 2 बाजिनिफ्रायनो बन्द जादों। बेहा जोंहा दायो गोबां आबादारिफोरनि फिथाइया जोंहा फाननो जाबायमोन, नाथाय बे समाव जोङो बेपारिखौनो मोननो हायाखै फाननो थाखाय। आरो बेपारि सासेनि फैलायाव जोंहा दामानो गैया, थाइब्रै थाइबा माने केजियाव बेबायदि जासियो। जेराव बे थाइब्रै थाइबा केजियाव जों फानोबोला जिथु गायनायाव खरसा जानाय रां, जोंहा बेखौनो मोनफिननायनि जि आसा बियो गैया होननानै जों बुंनांगोन। बेवहाय दायो जोंहा गोबां आबादारिफोरा बेखायनो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। हयथ' गावसोर गायनाय आबादखौ सोरनिबा दुब्लियावनो सेवलांगासिनो दं दायो। दा बे आबादखौ फाननो हागोन ना हाया, गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन आबादारिफोरा। बे समावहा नोंथांमोना जे आबादखौ मावदोंमोन, माबोरै राहायै मावदोंमोन, रांखावरिखौ माबोरै दिहुननानै नोंथांमोना मावदोंमोन आरो उदालगुरि जिल्लायावहा बेसेबांसो माने आबाद मावनानै बेबायदि हालाय हाफाय जानांगौ जादों? जोंनि ओनसोलावनो गोबां दङ। जोंनि जे नैबे रौता दैफां ओनसोलावनो जोंहा गोबां हाजार बिगा तुरमुस आबाद दङ। दा बेयाव आं गावनो बुंनांगोन, जेनेबा जोंबो मालायनि रां दाहार लानानै जों आबादखौ मावनाय जादोंमोन। नाथाय दिनै दुब्लियावनो आबादा गोग्लैसोनानै दङ, जों थाइसे दिनैसिम फाननो हायाखै। दायो फाननो हागोन ना हाया जों दायो जेबो बुंनो हाया। दायो जेराव दामबो गैया, बिथिं आरो फारसेथिं बोथोराबो एसे गाज्रि जाबाय थादों हिसाबै दायो फिथाइखौ फाननो हागोन ना हाया जों जेबोखौनो बुंनो हायाखै दायो थारमाने। बे समाव जों साननैसो सिगां नुना मोन्दोंमोन जे बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा गायनाय समावहा नोंथांमोननि बे आबाद थिलियावहा नायनो फैदोंमोन। दा बिथाङा बे आबादनि थाखाय बिथांनिसिम नोंथाङा बे आबादखौ एबा तुरमुसखौ फाननो हानायनि माबा मोनसे मार्केटिंनि थाखाय मा फोरमायनो सानदों? औ नंगौ, बिथाङा जेराव जों आबाद मावजेननाय समाव बिथाङा दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैदोंमोन बे ओनसोलावनो आरो बिथाङा बुंलांदोंमोन जों मार्केटनि थाखाय बेबस्था खालामनो हागोन होननानै। नाथाय दिनै जा फाननो सम जाबाय जोंहा, नाथाय बेयाव जों गभर्नमेन्टनिफ्राय जेबो राहा लानाय जों नुवाखै। हयथ' मार्केटिंनि जुदि बेबस्थाफोर खालामना होयोमोनब्ला जों आबादारिफ्राबो जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो फाननानै जुदि गरसे गरनै लाब मोनोब्ला आबादारिफ्रा गावनि थांनानै थानायनि जिथु राहा जों बेखौ खालामनानै लानो हागौमोन होननानै जों माने बुंनो सानो आरो। आथिखालनि बे गोदान सोरखारनिसिम नोंथाङा मार्केटिंनि थाखाय मा फोरमायनो सानो दा? मार्केटिं खालामनो हायोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन। जेराव आबादारिफ्रा फाननो हायाखै आरो बेफारिफ्राबो माने 2 बाजिनिफ्राय जेराव बन्द जाबाय, बेवहाय लांनानै बेफारिफ्रा बहा फानहैनो माने बेबायदि माने मोगा मोगिजों जेंनायाव गोग्लैनांगौ जादों। बेखायनो जुदि गभर्नमेन्टआ बहाबा जों बाहेरायाव साप्लाइनि थाखाय बेबस्था खालामनानै जुदि फिथाइखौ फाननायनि बेबस्थाखौ खालामना होयोब्ला जों आबादारि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनगोन होननानै जों माने फोरमायो आरो। बे समावहा नोंथांमोना मिन्थिना मोनबाय उदालगुरि जिल्लानि दाब दाब लाइमोन आबादगिरिफोरा तुरमुस आबाद मावनानै दिनै
हालाय हाफायाव गोलैना जादों। थिग बेबायदिनो आरोबाव जों गोबां आबादारि बिथांमोननिसिम जों सोंथि खालामनो सानगोन। नोंथांमोना तरमुज आबाद मावदों, बे आबाद मावनाय नुना मोन्दों गोबां रोजा रोजा तरमुज आबादा गोलैसोना दङ। दा बेनि बागै नोंथाङा मा फोरमायनो सानो? आं बेखौनो बुंनो सानो गोबां आबादारिफोरा देग्लाय नैबे तरमुज आबादखौ मावदों। रोजा रोजा बिगा जोंनि बे रौता ओनसोलाव दैफां ओनसोलाव तरमुज आबादखौ मावदों। बे आबादाव जोंहा गोबां प्रब्लेम जादों दायो एसपि नैथि खोलोबनि बे कभिडनि थाखाय लकडाउन फोसावनायनि उनाव माने जोंहा नैबे आबादथिलियाव आबादारिफोरा ओरैबायदि माने प्रब्लेमाव गोलैना दङ। दिनैसिम माने आबाद थिलिनिफ्राय जों फिथाइखौ बोखांनानै फाननो हायाखै। बेफारनि आंखाल आरो मार्केट प्राइसआ बहुद ल'। दिनै 3-4 रां होब्ला राङाव हरनो नागिरब्लाबो माने बेफारि मोननो थाङाखै। आरो बेबायदिनो माने जों बेखौनो खावलायनो सानो जे गभर्नमेन्टआ मोनसे इनिसियेटिभ लायोब्ला मोजां जागौमोन। जोंनि बे एरियायावहाय कल्ड स्टरेज गैया आरो इन्डास्ट्रि गैया। बे तरमुजनिफ्राय गोबां जुस बा बायदिसिना बिटिसि सरकार गोदान सोरखारखौ मा फोरमायनो सानदों? बे समाव आं जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायनो सानोदि जोंहा गोबां आबादारिया दिनैसिम तरमुजखौ फाननो हायाखै। बिनि थाखाय गभर्नमेन्टआ जोंनो माबा मोनसे बेबस्था खालामना होयोब्ला जों मोजां मोनगौमोन। आरो गोबां लाइमोन आबादारिफोरा देग्लाय नैबे आबादखौ मावदों रां दाहार लानानै। बे रांखौ सुख'नो हायाब्ला गोबां जेंनायाव गोलैनांगौ जागोन लाइमोन आबादारिफोरा। बिनिखायनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ आं बेखौनो गुरैयै खावलायो जाहाथे जोंनो माबा मोनसे बेबस्था खालामनानै होयो। मादैमोनाथ' तरमुज आबाद मावदों नङा होमबा? बे आबाद मावनायाव नोंथांमोना माबायदि प्रफिट मोनदों एबा फाननो हादोंना हायाखै नोंथांमोना? फाननो हायाखै, बेफारियानो गैया। नै दाखालि समबारनिफ्रायनो बेफारि गैया। दा बहुत मानसिया खेथि मावदों, दा फाननो हायाखै। गासिबो खेथिफोरा मोखां सुम जानो गोनां जादों। बेफारि नागिरदों, हाखार जादों बेफारि नागिरनानै, बेफारि सासेबो फैयाखै। बिदि जादों आरो। मादैलाहा बेसेबां बिगा मावदोंमोन बे? 14 बिगा मावदोंमोन। 14 बिगायावहा दा फाननो हायाखै? माबा 8 बिगाखौ फाननो हाबाय दाखालि 7 थाखा दामाव। दा 7 बिगा दंबावो आरो बेखौ फाननो हायाखै। दा बे फाननो हायैनि थाखाय आथिखालनि सोरखारखौ नोंथाङा मा फोरमायनो सानदों? जों दा सरकारखौथ' दुखु मोनदों। सरकारा जोंनो बेबस्था खालामना होनांगोन। जों मालायनि सिगां दाहार लानानै थाखा लानानै जों बे आबादखौ मावदोंथ'। जोंनोबोथ' फाननो हानायनि बेबस्थाखौ सरकारा दिहुनना होनांगोन। बेबायदि आरो नङाबा जों बोरै खेथियग जानानै जों खेथिजोंसो गथ' गथाय फोरोङो, न'खर सालायो नङा होमबा? दा जों खेथिखौ जुदि बिदि बोखांनो हायाबा जों माबायदि गथ' गथाय फोरोंगोन, बोरै न'खर सालायगोन आरो दाहारखौ जों बोरै मारिनो एसे। नोंथांमोना आथिखालाव बेफारिफोरा बेसेबांसो होदों? दाखालि साननैसोआवलाय जेनेबा 7 थाखा 8 थाखायै होदोंमोन आरो नै दाथ' दिनैसिमाव थाइबासो, थाइबायासो थाङो। थाइबायखौथ' जोंहा मुलफैसायानो थैयो आरो एकदम लस जायो। मुलफैसाखौ मोना जोङो। बेनिखाय 7 थाखाफोरबालाय जेने मुल फैयो। बिदि अबस्था जादों आरो। दा सोरखारखौ मा खावलायनो? सरकारा जोंनो जेनेबा मार्केटखौ मोजां माबा खालामना होनांगोन, फाननो हानाय अबस्था। बेफारिफोर गामियाव बेफारिफोर थाब्लासो जोंनि माबाफोराबो दाम जागोन ना। दा बेफारियानो गैया, ओंखायनो डाउन जादों। ओंखायनो सरकारा बेबस्था खालामना होनांगोन। बिदि आरो जों सरकारनिफ्राय मा जाहोननि थाखाय फाननो हायाखै ना नोंथांमोना? जों बे कर'नानि थाखायनो जेनेबा बेलेग जायगाफोराव बारहोआखै होननाय खोनादों तरमुज गारिफोरखौ। बेनिखायनो फाननो हायाखै होनना जों सानदों आरो। बेफारिफ्राबो फैनो हायाखैना, बिसोरबो लांना फानहैनो हायाखै। बेबायदि खोनानो मोन्दों तरमुज लांनाय गारिफ्रानो बहाबा बिदिनो माबाना लाखिजादों होननानै। बिदि खोनादों आरो जों, ओंखायनो फैनो हायाखै होननानै सानदों।